लोगोफोर, आं नोंथांमोननि लोगो मिथिंगा। नोंथांमोनखौ आं आरोबाव फिन खेबसे बरायहरबावबाय नोंथांमोननिनो गावनि चेनेल BIKGK स्टाडि इउटुब चेनेलाव। लोगोफोर, नोंथांमोना जेरै मिथिखागौदि आं दायो गुवाहाटीयावनो थायो आरो ओरैनोथ' आं मानसिया बाक्सानिफ्राय बिलं खालामो। दा समाव आंनि बैसोआ 26 बोसोर बैसो जाबाय। आं दा फिट बडि गोनां सासे सेंग्रा, मानोना आं जिमाव थाङो। लोगोफोर, दिनैनि स्ट'रिया जाबाय सासे बिधवा बाजै आरो आंनि रमान्सनि सोमोन्दै। अब्ला थौदो स्ट'रिखौ जागायनोसै। दा बावैनि 2 दान आगोल आंनि फेसबुकआव मोनसे फ्रेन्ड रिकुवेस्ट फैयो। बिनि मुङा कनिकामोन। आं कनिकानि फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामनायखौ एक्सेप्ट खालामो आरो बिखौ आंनि फ्रेन्ड लिस्टआव थिसनना लायो। दसे समनि उनाव कनिकानि मेसेज फैयो। बियो थेंक्स होननानै लिरना हरदोंमोन। आंहा बिजों लोगोसे रायज्लायहोलांनाय जाबायमोन फेसबुकआव। आं बिखौ बांद्राय जेबो सोंथ'वाखैमोन, माथ्र' ओरैनो इसे इला आनला मानला रायज्लायदोंमोन। आं गोसोआव सानबाय दंमोन, बियो बबेयावबा हौवासासो जानो हागौ जाय आंखौ जाम्बा बानायबाय दं खोमा होननानै। बिनि फेसबुक प्रफाइलावबो जेबो फट' लगायनाय गैयामोन, माथ्र' मोनसे गलाब बिबारनि फट' होनाय दंमोन। टाइमलाइनावबो बियो बांद्राय जेबो लिरना दोनाखैमोन जेराव आं बिनि सोमोन्दै माबाफोर मिथियो। नाथाय उनाव कनिकाजों ओरैनो साननैसो समहालागै फेसबुकआव खोथा जायो। अब्ला आं बिनि सोमोन्दै मिथिना मोननायसै। बियो गावनि सोमोन्दै आंनो खोन्थायो जे बियो सासे बिधवा हिनजावनो आरो बिनि बैसोआ दायो 29 बोसोर बैसो। जेब्ला आं बिनियाव फट' बिहरो अब्ला बियो आंनो गांथाम फट' सेन्ड खालामना हरो। बै फट'फोराव बिखौ जोबोर सेक्सि माल नुदोंमोन। बिनि थाइनै बेलुना जोबोर फुंखांनायमोन। बिखौ सासे हट आरो सेक्सि बाजै बायदि नुदोंमोन। आं बिनि साइजखौ सोंनायसै, अब्ला बाजैया गावनि साइजखौ 30, 40, 36 होनना खोन्थानायसै। बियो आंजों जोबोर बिन्दास जानानै रायलायगासिनो दंमोन। बाजैनिफ्राय आं बिनि फन नाम्बारखौ बियो। अब्ला बाजैया मिनिनानै आंखौ सोङो, आंनि नाम्बारखौ मानो नांगौ? आं बुङो, नोंजों रायलायनांगौ होननानै। बाजैया बुङो, आंजों माबायदि खोथा रायज्लायनो? आं बुंनायसै, सेक्सनि खोथा रायज्लायनांगौ होननानै। बाजैया बुङो, मानो? आं थोंजोङै बुंखानायसै, नोंथाङा दायो उखैहाबनानै दं खोमा, बेनिखायनो आं नोंथांजों गुदुं खोथा रायज्लायना नोंथांखौ मजा होनो गोसो जादों। बेनि उनाव बाजैया बुङो, खोथा रायज्लायनायजोंल' मा थान्दा जानोब्रा? अब्ला आङो लिरना हरो, खेबसे आंजों फनाव रायज्लाया मानो? आं नोंथांखौ फनजोंनो रायज्लायनानै नोंथांखौ बिलाइना थान्दा खालामहरगोन। बाजैया मिनिनो हमो। उनाव बियो गावनि वाट्सएप नाम्बारखौ आंनो दैथायहरो। आं बिनि वाट्सएप नाम्बाराव मोनसे
ब्लु फिल्मनि क्लिप दैथायहरो आरो बिखौ गुदुं खालामहरो। बिनि दसे उनाव बाजैनि मेसेज फैयो। मेसेजाव बियो लिरहरदोंमोन जे बियो दसे उनाव आंखौ भिडिअ कल खालामहरगोन। आं अके लिरनायसै आरो थाबैनो बाथरुमाव थांनानै आंनि गावनि हाथियारनि जंगलफोरखौ साफा खालामनानै जोंख्लाबहोयो। दसे समनि उनाव बाजैनि भिडिअ कल फैयो। आं फनखौ दिखाङो। अब्ला आंनि सिगाङाव सासे ओरैबायदि सेक्सि हिन्जाव नुजादोंमोन। बियो गांसे शर्ट लेगिंस गानना दंमोन आरो सायाव गांसे आस्थिनि टप गाननानै दंमोन, जेराव गोदोनानिफ्राय सिंथिंजाय फुरा खुला जानानै दंमोन। बै टपनिफ्राय गुफुर फारौ मानैया आधानिफ्राय बांसिन नुजानानै दंमोन। गिबियावनो आंनि मेगन सिगाङाव सासे ओरैबायदि सेक्सि माल नुजादोंमोन, जायखौ आं नुनानै फोथायनायखौनो मोनाखैमोन जे बिनो कनिका बाजै। नाथाय बिनि फट'फोरा आंनियाव दंमोन। बेनिखायनो आं फोथायनो गोनां जादोंमोन दि बिनो कनिका बाजै नंगौ। बिखौ नुनानै आंनि खुगाया खुला-खुलायैनो गेवना दंमोन आरो आं बिनि समायना जुवानखौ नुनानै मात्र आं आंनि मेगनजों नायनानै मेगनजोंनो जेन बाजैखौ आं पिलाय खालामगासिनो दं। बुजिदोंना नोंथांमोना आं मा फोरमायदों? बाजैया सोङो, मा जाखो नोंहा? बे बाथ्राखौ खोनानानै आंथ' जेरै आंनि खोमायाव माबाफोर मौ बिदैयानो हाबफैबाय होननानै सानदोंमोन। आं हिचकिचायनानै बुङो, बाजै, नोंथाङा मा एसेबां समायना। आंथ' नोंथांखौ नुनानै सोमोनांलांबाय। बाजैया मिनिनो हमो आरो बुङो, दा नोङो आंखौ ब्रायैनो धोनिया दंफाङाव दा गाखोहो। आं बुंनायसै, नङा बाजै, नोंथाङा थारैनो जोबोर समायना। आं जेब्ला आंनि हाथियारखौ बिलिरनो हमो, अब्ला बाजैया बुङो, आंनोबो दिन्थिया मानो? आंनियाबो गोसोआ गोजोननाय मोनगोन नों दिन्थियोब्ला। आं गावनि थुन-थुन जानाय हाथियारखौ खुलिनानै बिनो दिन्थिहरो। बाजैनि मेगनाबो फेल जालाङो। बियो बुङो, हाबाब, बेयोथ' जोबोर गिदिर आरो गोलाव गरायनि बायदि। थाबैनो आं आंनि हाथियारखौ तावलजों जोख्लोबो आरो बुङो, जागोन जागोन, दा नोङो आंखौ नोजोर दा फोनांसै बाजै। डाइरेक्ट इउजखौनो खालामना नायनो हागोन बाजै। बिजों आंहा भिडिअ कलाव दसे गोबाव सम रायज्लायनाय जायो। उनाव बाजैया नेटवार्क प्रब्लेमनि थाखाय भिडिअ कलखौ दोननानै वाट्सएपआव मेसेज गेलेनो हमो। जों सानैबो दा मबाइलजों डाइरेक्ट कल खालामनानै रायज्लायनो जारि खालामो। बाजैया जोंनि गामि खाथिनिनोमोन, थारमाने बाक्सानिनोमोन। आं बिखौ बुङो, थाबैनो आं न'आव थांनो लुबैदों। मा नोंथाङा आंखौ लोगो हमनो हागोन नामा? बाजैया जागोन बुंनायसै। साननैसोनि उनाव आं गरम बोथोरनि सुट्टियाव आं गावनि न' बाक्सायाव थाङो। बाजैया आंनि फैनायखौ मिथिगौमोन। जों सानैबो लोगो हमलायनो थाखाय प्लान बानायनायसै। लोगो हमलायनायनि थाखाय जायगानि खोथा रायज्लायनायाव अब्ला बिनि सोमोन्दै बाजैया आंनि सायाव हगारना होयो। ओजों
बरमायाव आंनि सासे लोगोनि रुम दंमोन। आं बिजों रायज्लायो। अब्ला बै दुस्थ लोगोआ बुङो जे बिबो साखिना नायोनो जे बिनि सुवादा माबायदि। मानोना बेहा मोनसे साननाय दंमोन जे थाइजौ खाजि लेमोब्ला गासैबो रानना जानांगोन। हाल-सालखौ नायनानै बुजिनानै आं जागोन दे बुंनायसै। नाथाय गिबियावनो आंखौथ' साखिग्रोनो हो होननानै आं बुंनायसै। अब्ला बियो जागोन दे बुंनायसै आरो गावनि रुमनि साबिखौ आंनो होनो थाखाय राजि जानायसै। गिबि लोगो हमलायनायाव जों सानैबो गंसे रेस्टुरेन्टआव लोगो हमलायो आरो जों सानैबो गोबां खोथा रायज्लायो। बाजैया आंखौ जोबोर इमप्रेस जादोंमोन। आंथ' बाजैखौ नुनानै ओरैबायदि नांदों जे बाजैखौ दानो फुथुनानै बिनि सायाव गाखोनि आरो बिनि दाउ बासाखौ गावनि हाथियारजों लथब लथब खालामनोसै। नाथाय बियो दा सम्भब नङामोन। बेनिखायनो आं बिनि महर मोखांखौ जोबोर बाख्नायदोंमोन। बाजैयाबो आंनि साननायखौ मिथिना मोननानै मिनिनानै मेगन मोख्रेबो आरो बुङो, थाबैनो लोगो मोनगोन, अब्ला अहाजासे बाख्नायनो हागोन। आं बुंनायसै, नंगौ, नाथाय बै समाव बाख्नायनो बहा सम मोनगोन, समखौनो मोननाय नङा। बाजैया बुङो, मानो? आं बुङो, बै समाव आं नोंथांनि फुजा खालामनानैनो सम मोननाय नङा। बाजैखौ बुजिना मोनबायमोन आरो आंखौ एंगार बदमास होननानै मिनिदोंमोन। दसे समनि उनाव बाजैया थाङो। बियो जोंनि गिबि लोगो हमलायनायमोन, जेराव जों सानैबो सासेया सासेनि मोखांखौ नायज्लायनानै रंजानाय खोथा शेयार खालामदोंमोन। बै सानखालिनो जों हराव सानैबो फनजों रायज्लायो आरो सानैबो हट आरो सेक्सि खोथाजों गरम जायो। जों सानैबो बिनि अखानायै लोगो हमलायनो प्लान बानायो। दायो सेक्सि बाजैखौ बिलाइनाय खालायनायनि सम जाबायमोन। आं गावनि दुस्थ लोगोनिफ्राय रुमनि साबिखौ लायो आरो बाजैखौ बास स्टेन्डनिफ्राय पिक खालामनानै जों सानैबो रुमाव थाङो। रुम सहैनानै आं बाजैनि थाखाय साहा बानायो आरो जों सानैबो साहा लोंहोलां खोथा रायज्लायहोलां महालखौ एसे सामान्य खालामो। आं बैसाङाव उन्दुग्लाङो। आं बाजैखौ आंनि सेराव लिंहरो। बाजैया आंनि सेराव फैनानै बैसाङाव जफैयो। अब्ला आं बिखौ आंनि बिखायाव बजबना लायो। बाजैयाबो आंनि बिखायाव बजबना थायो। बिनि उनाव आंनि अनजालि बिदबा बाजै आरो आंनि गेजेराव फ्राय आधा घन्टासिम काबाड्डि खेला जायो। नोंथांमोना बुजिदोंना लोगोफोर? जेब्ला जों सानैबो खेलाया जोबो, अब्ला जों जोबोर मेंखाबायमोन। दसे सम जिरायनानै जों सानैबो बाथरुमाव थांनानै दुगैयो। बिनि उनाव आं खोथायावनो आं आंनि दुस्थ लोगोनि सोमोन्दै बाजैखौ एदावफ्लानानै बाजैखौ बिजोंबो लोगोसे गावनि दाउ बासाखौ हो बुंनायाव बाजैया आंखौ गाज्रि मोनना बुङो, आं सोरबा बाजाराव मोननाय हिनजाव नङा। नोंनो होदों अब्ला सिरि सिरियै लाबाय था। बेनि उनाव आं जेबो बुङासै। बेनि उनाव आं बुजिनायसै जे आंनि गान्दु लोगोआ खाफाल मोनदा। बियो बिखौ
बिलाइनो मोननाय नङा। बिनि उनाव जों सानैबो बायजोआव फैनानै मोजां रेस्टुरेन्टाव थाङो आरो आरामसे नास्ता जानायसै। बिनि उनाव फिन आं बाजैखौ बास स्टेन्डआव दोनहैयो आरो बियो बिनिफ्राय गावनि न'आव आरो आं गावनि न'आव फैयो। दा समहालागै बाजै आरो आंनि गेजेराव मोजां सोमोन्दो दं। जों सानैबो गावजों गाव सनमान होलायो आरो सम मोनलायोबोला दिनैसिमबो जों सानैया बिलाइ खालामनानै गोजोननाय लायो। ओजोंहाय आंनि दुस्त लोगोआ आंखौ गाज्रि मोननानै आंजों रायज्लायनोनो गारबाय, जायखौ आं जोबोर दुखु मोनो। मानोना बिनि रुमा आंनि थाखाय जोबोर गोनांथिमोन। अब्ला लोगोफोर, आंनि बे स्ट'रिखौ नोंथांमोना माबोरै मोनखो अन्नानै फोरमायहरदो। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक शेयार खालामना हो लोगोफोर। गोजोन्थों।